खुलुमबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव आं आमिना सरगियारि 29 सेप्तेम्बर खालारखालि आसामनि दाब दाब जायगायाव फालिनाय बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिनाय बायदियै मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिघाट गुदि बर' थुनलाइ आफादाबो धुपगुरि बरिगामि गेजेर फरायसालिनि लांगोना फोथाराव मुंख्लं सान फालिनाय जायो आरो बेनि उनाव दान्दिसे सम गेवलां मेल खुंनानै आफादगिरि बिथां पुर्णकान्त बसुमतारीनि सुजुनाय सल' बिजाब फट' आनैनि सल' 30 जानुवारि 2010 आरो बाख्रिसे गोजोनथाव सानदांगा 31 जानुवारि 2005 बिजाबखौ फोसावनाय जायो। बिथाङा आरोबाव 2004 मायथाइयाव मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय बर' थुनलाइ आफादनि 43थि बोसोरारि जथुम्मायाव फोसावजानाय आहक बर' सिक्रे बिजाबखौबो रायजो राजानिसिम दिनै रानना होयो। रादाबखौ दैथायहरदों मरिगावनिफ्राय गबिन बाग्ला। दिनै नुजाथिफैनो हानाय थुनलाइ सिबियारि राजा रायजो नोंथांमोन, जोंनि आगुनि बर' थुनलाइ आफादनि एक्स सेक्रेटारि बिथां शंकर बसुमतारी, लोगोसे बे ओनसोलनि थुनलाइ सिबियारि राजा रायजो नोंथांमोन, गामिनि माइनाव हानजा, लाइमोन आफाद आरो बड' हारिमुआरि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन, फरायसा आफाद आरो राजा रायजो नोंथांमोन, दिनै बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। बे मुंख्लं सानखौ फालिना फैदों बर' थुनलाइ आफादा 1974 28 सेप्तेम्बरनि खालिनिफ्राय। होमबा खालि गोदोर जाथाय मोनसे जादोंमोन। बे जाथायखौ मुंख्लंनि बे फिरफिला सिङाव थानाय बे बाथ्राफोरखौ फिरफिला दिखांगिरिया बुंगोन बारो। थेवब्लाबो होमबा बे साना मोजां सानमोन रमान हांखोनि थाखाय, बर' रावखौ इंलिसयै लिरनो थाखाय खुब माने नारा नाथा नाजानायमोन। नाथाय आसाम सरकारा बिखौ गनायना लायाखिसै आरो बेयाव सोमावसारनो थांनायाव दाब दाब जायगायावहा पुलिसजों मोगा मोगियै देखा देखियै माने गावथारजानो नांगौ जादोंमोन। बे सानखालिनिफ्राय दिनै जोङो मुंख्लं सान फालिना फैदों आरो बेयावनो आं सुंद'यै बुंनो नुजादों जोंहा बर' थुनलाइ आफादनि बे फिरफिलाया गोमो गाब मानो जाखो? गोमो गाबा जाबाय जों बर' हारिया मंगलीय गुस्थिनि मानसि। मंगलीय गुस्थिनि जिथु गाब बियो माने एसे गोमो गाब बायदि आरो गोमो गाब बायदि। गतिके जोंनि मंगलीय गुस्थिनि बे गाबजों रुजुनानै फिरफिलाखौ लानाय जादों गोमो गाब। नोंथाङा मा मिथिगौ, थेवब्लाबो बुंनांगौ जायो। आरो बेनि गेजेरावहा मोनसे सिम्बल दङ। बे सिम्बला जाबाय जोंनि बर' रायजोनि, गिबियाव जोङो बर' रायजो दंमोन, जोंहा बर'आ राजखान्थि अर्थात रायजो खुंनाय हारिमोन। बेयो बे सिम्बला जाबाय, खायफाया बुङो बेयो डिमापुरनि गेटनि जिथुनाखि सिम्बल बेखौ लादों होनना। नाथाय आं दाबो नुबाय खासपुरनि जिथु स्नानगार, रजाया जिथु मोसानाय स्नानागार, जिथु दुगैनाय जायगा, बेयावहा मोनसे दङ, मोनसे थानसालि बायदि मोनसे मन्दिर दङ। बिनिफ्राय मोनसे आलम लादों, बिनिफ्रायबो बिखौ लानानै बिनि उनावहा आरो मोनसेखौ लाबाय मा डिमापुरनि जिथु गेट दङ, गेटनि जिंनि जिथु पिलारखौ लोगोआव होना होदों। बिनि गेजेरावहा आलारि बाथि फोजोंनाय दङ मोनसे सोहरि गन मोनसेनि सायावहा, आरो बिनि सायावहा मयरा दाउ मासे बिरनाय दङ। बिनि ओंथियानो जाबाय बर'फोरा रायजो गोमाना बहुद दिन बिसिन्न जाबाय। बे बिसिन्न जानानै माने बर' रावाबो गोमाना दङ आरो बर'फोराबो कुनु शिक्षा दिक्षानिफ्रायबो माने गोजानावहा दङ, कुनु आवगायना फैयाखै, खोमसियावहा दङ होननानै साननानै बे आलारिखौ लगायदों। माने बर'फोरा बेयावहा एसे सोरां मोनबोदों बिखौ होनदों। लोगोसे दाउ मैनानि अर्थ बिनो, बे दाउआ माने बियाव बादों आरो सोरां मोननानै मा जादों जे एसे गोसारना थांगोन, ओरैबायदिहै माने दिन्थिनाय जादों बेवहा। बेखायनो बे ओंथिखौ जोङो बर' साहित्य सभाया 1952 16 नभेम्बरनिफ्राय बेखौ लानाय जादों। मानगोनां दुलाराय बर' साहित्य सभानि दिनैनि बे मुंख्लं सानाव मुंख्लं साननि हाबाफारि लानानै
मरिगांव जिल्लानि लाहारिघाट दख्रानि दिनैनि बे मुंख्लं सान फालिनाय आफादनि मानगोनां दख्रा आफादगिरि पूर्णकान्त बसुमतारी, नेहाथारि रत्नकान्त बाग्लारी, जोंनि दख्रानि बाथौ महासभानि बिबानगिरि नोंथांमोन, आंनि ओनसोलनि फरायसा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन आरो माखासे समावहा हारिनि गौथुमफोरहा थानानै माखासे खामानि मावबोनाय गेदेमा नोंथांमोन, टमा बेसेबां जाखो दागोसा बेसे टम जाखो बे दिनैनि मुंख्लं सानखौ जों माहारिनि नेरसोन महरै माहारिनि रैखानि थाखाय माहारिनि दावगानायनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांमोन माखासे दङ। 1974 मायथाइयाव बर'नि गांनाय उखैनायखौ नागिरनानै बर'नि राव भाषा संस्कृति फोसाबनो थांनायावहा जोंनि बर' माहारिया मा रावजों फरायगोन मा हांखोजों फरायगोन बेबायदिखौ सानना हनानै नागिरनानै उनावहा जोंनि बर' माहारिनि बुद्धिजीबि गेदेमा बिथांमोना सानना हना मोनबाय जे जों जुदि रमान स्क्रिप्टखौ लानानै जुदि बर' रावखौ बर' मिडियामखौ जुदि जों फरायनो हायो होमबानिया हयथ' जोंनि हारिनि माखासे गिलिसिना थानाय जे हारि हिसाबै राव भाषा संस्कृतिखौ जों फोसाबनो गाहाम जागोन होननानै जों रमान स्क्रिप्टखौ नामायदोंमोन आरो बे रमान स्क्रिप्ट नामायनायावनो असम सरकारनि पुलिस उदखारिफोरा जोंनि आन्दलनकारि राव भाषा नामायनानै रमान स्क्रिप्ट दाबि खालामनानै जा आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलन खालामनाय जोंनि मुंख्लंफोरखौ बिथांमोना अयनाय भाबै गावथारदोंमोन 1974 मायथाइयावनो। दिनै बे मुंख्लं सानाव जों दुखु फोरमायनानै बिथांमोननि आशीर्बादजों जों दिनै एसे आवगायनो हादों बेखौनो धन्यबाद होनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।